गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायग्रोबाय। दायो आङो दंफैयो निसिमा बियाब दुलाराय बाथौ गोथुमनि थानसालि आमलाइगुरियाव। दा जोंना निसिमा बियाब दुलाराय बाथौ गोथुमनि 37से बोसोरसालिया जथुम्माया फैगौ 30 जानुवारि आरो 1 फेब्रुवारि खालि जागोन। दा 30 जानुवारियाव जागायनानै 1 फेब्रुवारियाव जोबहैगोन। दा आङो बे हाबाफारिफोरखौ नोंथांमोननो दिन्थिलांगासिनो दङ। माबायदि साजायदों माबायदि साजायाखै आं नोंथांमोननो दिन्थिलांगोन। नोंथांमोना नायलांबाय था। जोंना खामानिया कमप्लिट जाबायानो। दा आङो गासैखौबो दिन्थिलांगोन आरो नोंथांमोना नायलांबाय था माबायदि एबाराव माबायदि साजायदों। लामानिफ्राय हाबनाय मेन गेटआ बेनो नै, बेजोंनो हाबलांनांगौ। दा बेहाय मावगासिनो दङ, खामानि मावगासिनो नै, कमप्लिट जायाखै दासिमबो। दासो गेट बानायगासिनो दङ नै। दा ओरै आमथेका थाहैबाय, आमथेका बाजार। आरो ओरैजाय जोंना सानजाजोंजाय माने ओरैनिफ्राय खैला मैलानिफ्राय फैनाय लामा बियो। दा बेजोंनो ओरै फैबानो मोनफैगोन आरो नै बेहाय मेन लामाजों हाबलांनाया बेनो। आं नोंथांमोननो दिन्थिलांगासिनो दङ, नोंथांमोना नायलांबाय थादोल'। दा नै बाहाय बेबायदि खालामबाय नै, बाहाय गाबोनहाय साजायबावगोन, रं लेखा होबावगोन। माने जोंना गाबोननिफ्रायसो जागायगोन नालाय हाबाफारिया, बेखायनो दा बेयाव बेबायदिल' खालामनानै दोनथ'दों, दुरुं एरिल' सोंनानै दोनथ'दों। मेन पेन्डेला बेनो जागोन नै, बे मेन पेन्डेल जागोन। बाहायनो जोंना माखासे हाबाफारिफ्रा जागोन। बाहाय गेवलां मेलबो जागोन, बेयावनो थान्दै मेलाबो जागोन। बे जाहैबाय नै मेन पेन्डेल बेयो नै। दा बेबायदि आरो नै दासो साजायगासिनो दङ। मन्दिराव हाबनायनि गेटआ बेनो नै, बेजों हाबलांनांगौ। बेयाव नै बेबायदि साजायबाय नै, बेजोंनो ओरै हाबलांनांगौ आरो। बेनो जाहैबाय मन्दिराव हाबलांनायनि लामाया बेनो, गेटआ बेनो आरो मन्दिर हाबलांनायनिया। दा नै आङो दिन्थिलांगासिनो दङ। मोनसे जिरायसालि खालामनाय जादों बाहाय, थुरिनि बिराद मोजां न' लुदों नै। बेयाव बिराद मोजां साजायगोन आरो, गाबोनहाय मोजां नुगोन। दा फोसाबथ'वाखै नालाय, दा नै खामानि मावग्राफ्रा मावगासिनो दङ। दा वालफोरावबो बेबायदि माखासे आखिनाय दोननाय दं नै, बिराद मोजां मोजां नुदों नै। दा नै बेबायदि दं आरो। बे जागोन एगजिबिसनाव हाबनाय मेन गेट। दा बेजों एगजिबिसनाव हाबलांनो हागोन। बाहाय लिरनाय दङ नै, बर'नि दोरोङारि दिन्थिफुंसालि आरो। बाहाय माखासे बर'नि दिन्थिफुंनायखौ जों नुनो मोनगोन। बेखायनो नोंथांमोनाबो बाहागो लाफैयोबा एबा फैयोब्ला नायफैनो हागोन। माबायदि दिन्थिफुङो बेखौ नोंथांमोनाबो नुफैगोन आरो नै। आं नोंथांमोननो देखायलांनो माबायदि खामानिया सोलिनो दङ। बेबायदि खालामबाय नै, बेयावहाय हैयां मैयां दं नै, ओरै बेयाव दिन्थिफुंग्राफोर गाबोन फैगोन आरो। दिनैथ' दा खामानिसो मावगासिनो नालाय। नै बाहाय जिरायग्रा बिराद मोजां खालामनानै दोननाय दं नै। बे जाहैबाय जिरायग्रा। बेजों हाजो थागोन नै। नैबे ना फुख्रि थागोन, ना फुख्रि। एगजिबिसन थाजोबगोन बेजोंजाय। दा जेब्ला प्रग्रामा जायो अब्ला आङो नोंथांमोननो दिन्थिगोन, नोंथांमोना नायबानो जाबाय। दा एगजिबिसनाव मा मा दिन्थिनाय जायो आङो बेखौ नोंथांमोननो दिन्थिनाय जागोन। नोंथांमोना नायलांबाय थाल'। भिडिअ लाबोबावगोन आङो प्रग्राम जागायोबा। नैबेयाव फ्लेग हस्टिं जागोन, बेयाव फिरफिला बिरहोनाय जागोन आरो। बेयाव फिरफिला बिरहोगोन, बाथौनि फिरफिला। जोंना खेराइया नैबाव जागोन आरो, पुर्निमा खालि मोनायाव जागोन खेराइया। नैबाव जागोन खेराइ, बे खेराइसालि जागोन आरो। बेखौ फोसाबबावनांगौ दङ। नैबेयाव खेराइसालि। बाहाय लाइमोन थान्दैफोर थागोन माखासे, आरो हरैजाय भलन्टियारफोर थाग्रा दं आरो बयसफोरनि। ओंखाम संग्रा जागोन, बाहाय ओंखाम संगोन। बेयाव ओंखाम संग्रा आरो अरदाबा नै। ओंखाम जाग्रा खालामगोन, भलन्टियारफोर आरो लाइमोनफोर ओंखाम जाग्रा बेयाव जागोन आरो नै। बेयाव डाइनिं टेबोल बहायनांगौ दङ। बे जाहैबाय आरसि अफिस नै, बे आरसि अफिस बियो बानजाय आफादनि थाग्रा बाहाय। बेबायदि आरो बेयो नै। निसिमा बियाब बाथौ गौथुमनि थानसालिया बेनो नै, मन्दिरा। दा बाहाय बिराद मोजां नै कालार होनानै जा मोजां नुबाय, जोबोद समायना नुबाय। बिराद बुरजा बिबार लाबोनानै दोनफैदों नै। बेखौ एगजिबिसनावबो माखासे दोनगोन आरो माखासे मिटिं जानाय जायगायाव दोनगोन। दा बेखौ बेयाव दोनफैथ'जोब्बाय नै। बेखौ साजायनायाव होनाय जागोन। बिराद समायना नुगोन बेखौ जुदि एगजिबिसनाव दोनोब्ला। बेहाय आइजो भलन्टियारफोरखौ दोननाय जागोन, मावसोम हान्जाखौ। हिन्जावसाफोरखौ बेयाव दोननाय जागोन। बिथिंजाय आरो नै न'आ बेबायदि, बेयाव दोनगोन। नैबे न'फोरा जाहैबाय बाहाय गामियारिफोरनिफ्राय थान्दैफोर बाहागो लाफैगोन। बिथांमोना गावबागाव गामि गावबागाव बाहाय थाफैगोन। दा बेखौ बेबायदि खालामनानै दोननाय जाबाय। थान्दैफोरा गाबोन जेब्ला फैगोन अब्ला गावबागाव बाहाय माखासे इन्जुरफोरखौ होनानै, उखुमफोरखौ होनानैल' थाफैनांसिगौ। औवा खाखाजोब्बाय नै, बिराद मोजांनो। बेयाव गामियारिफोरनिफ्राय
निस्मा बियाब बाथौ गुथुन सिङाव थानाय बेसेबां बाथौ सिबियारि गामि दङ बिनिफ्राय थान्दै बिथांमोना बाहागो लाफैगोन बिसोर बेहाय थानाय जागोन आरो बेयाव थाग्रा खालामनाय जाबाय नै बे जाहैबाय अपेन मार्केट आरो बाहाय माखासे जोंना जाग्रा बायदिसिना मोनगोन फिथा बायदिसिना बेबायदिनो ब्रेकफास्ट बायदिसिना खालामनोबा बेयाव खालामनो हागोन आरो अपेन मार्केट जागोन बाहाय बे जाहैबाय अपेन मार्केट दा नै बेबायदि आरो दखानफोर आरो बाहाय माखासे दखानफोर थागोन गोबां दखानफोर थागोन बिदिनो पकरि बायदिसिना मा जानो गोसो मोनजागोन नोंथांमोना बाहाय फैयोबा बेयाव ब्रेकफास्ट खालामनो हागोन एबा साहा बायदिसिना लोंनो हागोन आरो नै बे जाहैबाय अपेन मार्केट दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय आङो जेब्ला हाबाफारिया जागोन अब्ला आङो भिडिअ लाबोबावगोन नोंथांमोना नायबानो जाबाय आङो बेखौनो खावलायो निसिमा बियाब बाथौ गुथुन सिङाव थानाय साफ्रोमबो बाथौ सिबियारि रायजो राजा नोंथांमोना हाबाफारि जायोब्ला लैहोर लैहोर बाहागो लाफैगोन बेखौ आसा थिबाय जायफोर बिथांमोना भिडिअखौ जोबजासे नायबाय नोंथांमोननिसिम जोबोद जोबोद साबायखर आरो उननि भिडिअआव लोगो मोनलायफिनगोन गोजोननाय थाबाय।